खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म साननैनि हाबाफारिजों रौमारि गयबारि रुफाथि मायथाइ रंजालि फोरबो फालिथाया जोबनानै थांबाय। बड'सा क्लाबनि बानजायनायाव रौमारि गयबारि रुफाथि मायथाइ रंजालि फोरबो फालिथाया खुंफुंनाया मैया थुंगेबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारि गयबारिनि रुफाथि मायथाइ रंजालि फोरबोआ बर' हारिनि दोरोङारि दिन्थिफुंनाय मोसानाय खेला दुला गेलेनाय बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों गयबारि गामिनि बड'सा क्लाबनि बानजायनायाव बे रुफाथि मायथाइ रंजालि फोरबो फालिथायखौ खुंफुंदोंमोन। बिनिनो मैया जोबथा सानाव मोनसे गेवलां सावरायमेलखौ लानाय जायो। लोगोसे बे सावरायमेल एबा गेवलां मेलावनो गामिनि जारिमिन हिसाबै गांसे गयबारिनि गोसोखां जारिमिन मुंनि बिसम्बिखौ साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि राजा देबजित बसुमतारीनि आखाइजों बेखेवनाय जायो। मख'नो गोनां बे गयबारि गामिनि जोबथा साननि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। गोजोनथाव बाथ्रा जे दिनै चिरां जिल्लानिनो सापागुरिनि एसे साहा थानाय जायखौ माने गयबारि गामि होननानै बुङो। गयबारि गामि लोगोसे गयबारि गामिनिनो बड'सा क्लाब जथायै आरो लोगोसे खुंफुं आफाद लोगो नांनानै मा होनदों बेवहाय सिलभार जुबिली माने बैसागु रंजाथाइ फोरबो खुंदों। बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै आं जोबोद मोजां मोनदों। बिथांमोना गोबाव सम 25 बोसोरनि सिगांनिफ्राय जे जोंनि माहारियारि जे फोरबो बैसागु बेखौ माने बिथांमोना मेहेर गोनाङै आरो गाजा गोमजायै बिथांमोना खुंबोबाय थादों आरो दिनै बिनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै सिलभार जुबिली हाबाफारि बिथांमोना खुंदों। जे हाबाफारिनि गेजेरजों जे जोंनि हारिनि जेनाखि हारिमुवारि रैखाथि बा दोरोङारि जे रैखाथि बा जोंनि दामनाय देनाय बा मोसानाय मुसुरनाय जे जोंनि फोरबो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव गोजौ फारसे लांनायाव मदद जागोन आरो उन जोलैनो मिथिहोनायाव मदद जागोन। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। बिथांजों माने बे हाबाफारिजों लोगोसे आङो मिजिं थिदों जे माने जोंनि हारिनि गेजेराव बा गुबुन गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय जे फैथों आरो गासिबनिबो सुबुं माहारिनि मावनो लानाय थांखि बिथांखि बा सिमां बियो मोगथाङाव जाफुंदों आङो आसा खालामदों। लोगोसे मैया जे फोसावनाय SSLC आनजादनि जे माने जायफोर माने उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोननिसिम आङो माने कंग्रेचुलेसन बा अभिनन्दन बा आङो गाहाम हामलायनाय आङो बावहरदों आरो फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों। बिमा बिफानिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे मिजिं थिदों दे बिथांमोना हायार इडुकेसन लानायाव जथेस्थ' नाजाबावनो गोनां दङ, नाजालांबाय थाथों। जोङो जेब्लायबो बिथांमोनखौ बबे एंगेलनिफ्राय जों मदद खालामनो हायो जोङो नाजागोन। लोगोसे जायफोर माबा मोनसे खारननि थाखाय उथ्रिसार जानो हायाखै मोनसे गोसोनि बोलो आरो नाजानायखौ लानानै फैबाय थानाय समाव मोजां रिजाल्ट खालामनो हागोनखौ मिजिंथिनानै आङो फिन माने दिनै चिरां जिल्लानोबो माने स्पेसियेलि आङो साबायखरखौ होनो बावदों, कंग्रेचुलेसनखौ होनो बावदों। मानो होनोबा चिरां जिल्लायाव मोजांथार मोनसे रिजाल्ट खालामदों। आसामाव माने गिबि मासि आवग्रिबावदों। थांनाय बोसोरावबो माने गिबि माने मासिनो आवग्रिनो हादों। बे समाव गुबुन गुबुन जिल्लाफोराबो बेबायदि नाजानायनि गेजेरजों मोजां रिजाल्ट खालामनो हागोन आं बेखौ मिजिंथिनानै साबायखर बावबाय। आथिखालाव बर'फ्रा आगु बैसागु मोनसे फोरबो फालिथायखौ फालिनो नाथाय बेखौ माखासे दैदेनगिरिफोरा बे ओंथि गैया होननानै बुंबाय थागोन। दा बे बेलायाव मा बुंगोन? बुंग्रा मानसिफ्रा बुंबाय थागोन, खामानि मावग्रा मानसिफ्रा रंजाबाय थागोन। बेवहाय मोनसेल' जे जोंनि रंजानायनि नामाव रंजानायल' जाया, बेवहाय जे जोंनि हारिमु रैखाथि जौगानाय आरो बिनि मोनसे माने रंजानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव सिगनिफिकेन्ट बा जोंनि गेजेराव मा ओंथि दं बा मा मुलाम्फा दङ बेसो मेन थांखि। बुंग्रा मानसिफ्रा सोंखारिबाय थाखायो, मावग्रा मानसिफ्रा मावबाय थायो। दा बेवहाय माने मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों मोनसे रंजाथाइ फालिनाया बेयो आगुबो जानो हायो, बे गेजेरावबो जानो हायो, बियो मालाबा उनावबो जानो हायो। बे आरो सम आरो बोथोरखौ लानानैसो जागोन। बेवहाय जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। बे मोनसे मा होनो मिथिंगाखौ मान होनायनि गुदिजों जोंनि आजै आजौमोननि दैबोनाय दिन्थिलांनाय जे इसोरनि जे माबाफोर
अननाय मिथिंगानि गेजेरजों जों बेखौ खौसेथि लानानै नैबे रुफाथि मायथाइखौ गामिनि जेसेबां उन्दै गेदेर बोराइ बेन्थ दं आरो थागोन उनसिम खौसेथियै जाहाथे रायजो जानायनि गेजेरजों बे फोरबोखौ जोङो खुंफुंनायनि थांखि गुबैयानो बेनो। बे फालिथायाव नोंथांमोना मैयानिफ्राय दिनैसिमाव मा मा हाबाफारि लाबोखो? दा मैयानि हाबाफारियाव जोङो गोबांसे आयदाफारि खुंदों। जोङो फोथारखौ बेखेवदों, बेनिफ्राय फिरफिला बिरहोदों, रुंसारि जालांनाय गुरु बिमा बिफा बिबै बिबौनि माबाखौ जिउ देहाखौ जोङो मान होदों। इसोरा बयखौबो मुलुगाव सान्थि होथों होननानै अखा मोजां दै मोजां बार मोजां मोनथों होननानै जोङो जैग' होदों। जिहेथु जोंनि बर'आ गोदो राजा दंमोन, बे राजायानो बे जैग'खौ होबोदोंमोन। जैग'नि उखुन्दैजों जोमैयाव जाहाथे अखा जाहैनानै बुहुमाव अखा गोग्लैयो, बे अखाजोंनो जोंनि आबादा जिउ जिबिया जाहाथे जाफुङो, गायनाय फुनायाव जोङो गोहोम मोनो। दा बे थांखिया जाहाथे जोंनि गामिनिल' नङा, साफ्रोमबो बर' हारिया बुहुमाव थांनानै थासान्दि इसोरनि अननायजों बेफोरबादि जोंनि बर'नि अंगुबै एंगारनो हायि बैसागुखौ जाहाथे मुलुगाव खुङो, गाव गावनि कृष्टि फलाखौ मुलुगाव सिनायथि होयो। आरो जोंनि बे बैसागुखौ फालियाबा जोंनि बर'फोरनि मा होनो थांनानै थानायनि मानाबो गोमोरलांगोन, जाथिया थेर बेर जागोन आरो गावजों गाव अनलायनायाबो न'खर संसार जानायाबो गोजोन जायो। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।